हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरायनाय थाबाय जायफोर फरायसा थामहिनबा फरायसुलि बिथांमोना सरकारा फरायसाफोरनि फोसावनाय स्कुटिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन थ' बिदिब्ला बिथांमोननि थाखाय बे जोबोर मोजां खौरां बे भिडिअ लानानै फैनाय जादों। जुदि नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोनब्ला दा फाइनाली डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशनआ बेनि बेनिफिशियारि लिस्टखौ फोसावबाय। स' बिदिब्ला बेवहाय सोरनि नाम दं एबा गैया नोंथाङा बेनि थाखाय सेलेक्ट जादोंना जायाखै बे लिस्टनि गेजेरजों नायनानै लानो हागोन आरो मोनसे फर्म दंबायो स' बिदिब्ला नोंथांमोना बे फर्मखौ लोगोसेबो बेजों दा फिलआप खालामनानै होफानांगोन। थ' बिदिब्ला दानिया बेवहाय मा होनांगोन मा होनाङा बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासेल' नायनांगौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामजों लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो शेयार खालामो। जायफोर गार्लस स्टुडेन्टफोरानोखि बेनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन थ' बिदिब्ला फाइनाली नोंथांमोना दा बे लिस्टखौ नायनो हासिगोन। बेवहाय नोंथांमोननि जिथु बेनिफिशियारि लिस्ट बे लिस्टआ गासैबो ओंखारनानै फैबाय। थ' दानिया नोंथांमोना बेखौ गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज बेखौ नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन। बेवहाय गासैबो डिटेल्सआव होनानै दङ नोंथांनि बेनिफिशियारि लिस्ट होनाय दङ, बेवहाय नोंथांनि स्ट्रिम होनाय दङ, बेनिफ्राय बेनिफिशियारि कन्टेक्ट नाम्बार, रेजिस्ट्रेसन नाम्बार गासैबो बेवहाय रेजिस्ट्रेसन सेसन बेवहाय गासैबो डिटेल्सआव होनानै दोननाय दङ। नोंथांमोना बेखौ गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज चेक खालामनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला बेवहाय माबायदि नोंथांमोना बे लिस्टखौ मोनगोन आं नोंथांमोना बे लिस्टखौबो नोंथांमोना दिन्थिनानै होगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेखौ गावबागाव मबाइलाव नङाब्ला पिसिआव नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हागोन। दानिया नोंथांमोना जुदि बे लिस्टखौ नायनो लुगैयोब्ला थ' बिदिब्ला दानिया बेखौ बबे वेबसाइटनिफ्राय मोनगोन आं बेवहाय नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिनानै होगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो नोंथांमोना जायखिजाया नोंथांनि मबाइलाव नङाब्ला पिसिआव नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै सार्च बाराव टाइप खालामनानै हो डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशन .assam.gov.in। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ जुदि सार्च खालामनानै होयोब्ला नैबायदि मोनसे वेबसाइट गेवनानै फैगोन। बेयो जाबाय डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशननि जिथु अफिसियेल वेबसाइट। थ' बिदिब्ला बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना गभर्नमेन्ट अफ आसाम। थ' दानिया बेवहाय गाहायाव फैब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन बेवहाय फोरमायनाय दङ लिस्ट अफ बेनिफिशियारिज गार्लस स्टुडेन्ट फर डिस्ट्रिबिउशन अफ स्कुटार्स 2020-21 जायफोर बिथांमोनानोखि 2020आव हायार सेकेन्डारि कमप्लिट खालामदोंमोन। थ' बिदिब्ला बिथांमोना बेखौ बेनि लिस्टखौ नायनो हागोन। बेवहाय नोंथांमोना गासैबो डिस्ट्रिक्टनि नाम लिस्टआ बेवहाय होनाय दङ। नोंथांमोना नायदो बेवहाय बरपेटा, बाक्सा, बिश्वनाथ, बङाइगाव आसामाव जेसेबांखिनि डिस्ट्रिक्टफोर होनाय दङ बेवहाय गासैबो मेनसन खालामनाय दङ। नोंथांमोना बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइज बे लिस्टखौ नायनानै लानो हागोन। साप'ज हमनानै लादो आं बेवहाय बाक्सा डिस्ट्रिक्टखौ बेवहाय क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नैथिंजाय PDF फर्म दङ। नोंथांमोना बे PDFखौ क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बे डाउनलड जानानै फैगोन आरो नैबायदि PDF फर्माव बेयो गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज बेनि नाम लिस्टखौ नायनानै लानो हागोन। बे स्कुटारा जाबाय पेट्रल इन्जिननि। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो बेवहाय फोरमायनाय दङ गार्लस स्टुडेन्ट आन्डार हायार एडुकेशन डिपार्टमेन्ट आसाम। बेवहाय दानिया नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन। बेवहाय नायदो फार्स्टआव दङ सिरियाल नाम्बार, बेनिफ्राय नेम अफ बेनिफिशियारिस नाम्बार। बे बेनिफिशियारिस नाम्बारावहा नोंथांनि बेयाव नाम दङ। नोंथाङा बेवहाय नोंथांनि नाम दंना गैया नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो चेक खालामना लानो हागोन। बेजों लोगोसे नोंथाङा बबे स्ट्रिमनिफ्राय बेवहाय बेयो होनाय दङ। बेनिफ्राय बेनिफिशियारिस कन्टेक्ट नाम्बार बेवहाय नोंथांनि जिथु बेनिफिशियारि बे बेनिफिशियारिनि कन्टेक्ट नाम्बारबो होनाय दङ। बेनिफ्राय हायार सेकेन्डारिनि रेजिस्ट्रेसन नाम्बार होनाय दङ। बेनिफ्राय रेजिस्ट्रेसना बबे सेसनाव जादोंमोन बबे इयाराव जादोंमोन बेबो मेनसन खालामनाय दङ। बेनिफ्राय नोंथांनि जिथु एलटेड डिस्ट्रिक्ट बे जाबाय गावबागाव डिस्ट्रिक्टआ होनानै थागोन। बेनिफ्राय जिथु डिस्ट्रिक्टनि नडेल अफिसार बेवहाय बबे कलेजनिफ्राय बेखौ नडेल अफिसार होनाय जादों बेवहाय गासैबो होनाय दङ। बेनिफ्राय नडेल अफिसारनि कन्टेक्ट नाम्बारबो बेवहाय होनानै दोननाय दङ। बेनिफ्राय दानिया नोंथांमोननि जिथु डिलार बे गारिखौ नोंथांमोना बबेनिफ्राय मोनगोन बे स्कुटिखौ नोंथांमोना बबे डिलारनिफ्राय मोनगोन बेयावबो बेयाव होनानै दोननाय दङ। बेनिफ्राय बे जिथु सेल्स मेनेजार बे सेल्स मेनेजारनि नामा बेवहाय मेनसन खालामनाय दङ। बेनिफ्राय सेल्स मेनेजारनि कन्टेक्ट नाम्बार बेवहाय नोंथांमोना बेखौबो नायनानै लानो हागोन। बेनिफ्राय लास्टआव दङ टकेन नाम्बार। दानिया नोंथांमोना बेबायदि मोनसे नाम्बार मोनगोन। बे नाम्बारखौ नोंथांमोना रिसिभ खालामग्रोनांगोन। अर्थात नडेल अफिसारथिंजायनिफ्राय नोंथाङा बे नाम्बारखौ रिसिभ खालामनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना बेखौ डिलारनिफ्राय दिहुननो हागोन। थ' दानिया नोंथांमोना बेवहाय जुदि माबाफोर डाउट दङब्ला नोंथांमोना नडेल अफिसारनि गेजेरजों नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सआव मिथिनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना दानिया गावबागाव नामखौ चेक खालामनानै लादो बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां नाम दङ नोंथांनि नामा दंना गैया नोंथांमोना बेवहाय गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हासिगोन। थ' बिदिब्ला दानिया नाम लिस्ट नायनाय खामानिया प्रसेसा बेखिनियानोमोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना दानि बे फर्मखौ बबेयाव मोनगोन माबायदि मोनगोन आं बेवहाय बेखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होनि। स' जायफोर बिथाङानोखि बेयाव बेनिफिशियारि दङ बिथांनियाव अलरेडि नोंथांमोना मोनसे मेसेज थांबाय जानांगौ। बे मेसेजावहाय मोनसे लिंक होनानै दोननाय दङ आरो बे लिंकनि गेजेरजों थाङोब्ला नोंथांमोना मोनसे गुगोलनि फर्म मोनगोन। बे गुगोल फर्माव नोंथांमोना बे माखासे अपसनखौ नोंथांमोना इनफरमेसनखौ बेवहाय फिलआप खालामनानै होनांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय मा फिलआप खालामनानै होनांगोन नोंथांमोना बेवहाय आं फोरमायनानै होनि। स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बे फर्मनि गेजेरजों नोंथांमोना बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोना बे फर्माव थाङोब्ला नोंथाङा
नोंथांनि माखासे इनफरमेशन बेयाव होनांगोन थ' नायनानै लादो नोंथांमोना बेवहाय जिहेतु आंनियाव बेवहाय दा लिंक गैया स' बेखायनो आं नोंथांमोननो बे फर्मखौ दिन्थिनानै होनो हानाय नङा मानोना बेयो डाइरेक्ट गुगोलजों लिंक जाखानानै थायो बे गुगोल मथे नोंथांमोना बेखौ बे लिंक मथे नोंथांमोना बेखौ इनफरमेशनखौ ट्रुथयै नोंथांमोना सैथोयै बेखौ फिलआप खालामनानै हरनांगोन बेयाव सोंनाय जादों नोंथांनि नाम नोंथाङा बबे नमिनि नोंथाङा जायखिजाया सासे नमिनि होनांगोन बे नमिनिया बेसेबां बैसोनि जागोन आरो बे नमिनिजों नोंथांनि बेनिफिसियारिनि मा सोमोन्दो जायो बेखौबो बेयाव होनांगोन बेनिफ्राय बे नमिनिनि मोनसे कन्टेक्ट नाम्बार नोंथाङा बेवहाय एन्टार खालामनानै होनांगोन बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि एड्रेस प्रुफ थानाय जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स नोंथाङा आपल'ड खालामनानै होनांगोन बे एड्रेस प्रुफ थानाय डकुमेन्ट्स जेरै साप'ज हमनानै ला कास्ट सार्टिफिकेट जानो हागौ बा भटार आइडि जानो हागौ जायखिजाया नोंथांनि एड्रेस थानाय नोंथांनि जायखिजाया मोनसे प्रुफ जानो नांगोन बेखौ नोंथाङा आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांनि मोनसे हायार सेकेन्डारिनि जिथु मार्कशिट दङ बे मार्कशिटखौबो नोंथाङा आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय गांसे कालार साइज पासपर्ट साइज फट'ग्राफ नोंथाङा बेवहाय आपल'ड खालामनांगोन बेनि उनाव गाहायाव जिथु साबमिट अपसन दङ नोंथाङा बे साबमिट अपसनावहाय क्लिक खालामनानै होब्लानो अट'मेटिकलि बेयो नडेल अफिसारनिसिम बे फर्मआ सहैगोन थ' बेखिनिया बेनो नोंथाङा जिथु नमिनि होबाय बे नमिनियाव जेब्ला नोंथाङा स्कुटिखौ लायनो हायाखै अब्ला नोंथाङा बे नमिनियाबो बेखौ रिसिभ खालामनानै लाना फैनो दिनैनि भिडिअ बेखिनियावनो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामजागोन जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो